Constable Khorgeswar Burman. बिथांमोनहा District Executive Force Commander Head Constable Khorgeswar Burman. बिथांमोननि उनाव दङ बिजनी बान्धव SS School Boys Commander Rupam Roy. Next, थामथि हानजायाव दङ बिथांमोनहा बिजनी बान्धव SS School Girls Commander Priyama Hanaya. ब्रैथियाव दङ Holychild Boys बिथांमोनहा Holychild हौवासाफोरनि हानजा दैदेनगिरि बिनय कुमार यादव. बाथि हानजा महरै बाहागो लादों Holychild Girls दैदेनगिरि लिबिका गयारी. बिथांमोननि हानजायाव दङ सा 29 बादायारिफोर. बिथांमोनहा Holychild Girls दैदेनगिरि लिबिका गयारी. द'थि हानजा बिथांमोनहा जाबाय जाकिर हुसैन पाब्लिक हाई स्कुल गर्ल्स दैदेनगिरि नुरुल बसमा यासमिन. बिथांमोनहा जाबाय जाकिर हुसैन पाब्लिक हाई स्कुल बॉयज दैदेनगिरि बिश्वजित बासा. Jesus Spirit Girls दैदेनगिरि रिमा दैमारि. बिथांमोनहा Jesus Spirit Girls दैदेनगिरि रिमा दैमारि. बिथांमोननि हानजायावनो बयनिख्रुइ बांसिन पार्टिसिपेन्ट दङ. सा 53 पार्टिसिपेन्टफोर दङ. बिथांमोनहा जाबाय अरुणोदय जातीय बिद्यालय बयज दैदेनगिरि रिफिबिद्दीन आहमेद. অরুণোদয় জাতীয় বিদ্যালয় বয়. JCC হানজাयाव दङ অরুণোদয় জাতীয় বিদ্যালয় গার্লস दैदेनगिरि लनिस्मिता चौधुरी. बिथांमोनहा অরুণোদয় জাতীয় বিদ্যালয় গার্লস. बिथांमोनहा जाबाय बिजनी सिसिबिल्ला हाई स्कुल बयज दैदेनगिरि पिन्टु साहा. बिथांमोनहा बिजनी सिसिबिल्ला हाई स्कुल हिन्जावसाफोरनि हानजा.